आब'खौथ' गासैबो सिनायखाजोबो गासैबो फैजोबो आथिङाव गावनो गसंनानै थानो थाखाय जों बेखिनिखौ जों सोलोंनो नांगोन जों हिनजाव माहारि होननानै गोदो गोदाय बुङोमोन दाबो खायसेफोरा बुंनो नागिरो जे हिनजाव मानसि मा मावनानै जागोन न'आवनो मा होनो बेखौ संनानै खावनानै जाथों बेफोरबायदि होननानै बुङो खिन्थु नैबे जुगा सोलायबाय सोलायनाय जुग फैबाय माने कम्पिटिसन जुग जों बादायलायनांगोन हौवाफोरा हायोबा जों हिनजावफोरा मानो हाया दिनै नोंसोरो जिखिनि जाखांबोनाय उन्दै उन्दै सिख्ला जाखांफुनाय नोंसिनि बे देलायनायखौ दिनैनि तारिखावबो जुदि नोंसोर आइनिफ्राय बिनो गोनांब्ला दिनैनि दख'ना गांसेखौबो जुदि बाबानियाव बिनो गोनांब्ला आदानाव बिनो गोनांब्ला बे नोंथांमोननि थाखायबो नोंसोरनि थाखायबो मोनसे गावनो गाव लाजिथावना बायदि बाथ्रा नङा होमबा खोथाया थ' बेखौनो नोंसोर फरायनायजों लोगोसे नोंसोरनि जाय बेफोरबायदि आखाइनि हाबा दिनै बेवहाय मेकआप फैदों मेकआपखौ नोंसोर मोजां सोलोंबाय सोरबाया टेलर सोलोंबाय जि सुथाबनाय ना सोरबाया माबा मोनसे सोलोंबाय बेफोरबायदि मोनसे सोलोंनायनि गेजेरजों नोंसोर गावबा गावनि आथिङाव गावनो गसंनानै जानो हानायनि मोनसे केपासिटिखौ नोंसोर लानो नांगोन खारन नैबे जुगाव बादायलायनाय जुग होननानै बुंदों नोंनि जिखिनि मावना जानाय बेखौ थांना थानाय बेखौ मालाया खालामनानै होफैया नोंनि न'खरखौ दानो थाखाय मालाया नोंनो खालामनानै होफैया नैबे जुगा कम्पिटिसन जुग नोंखौ हानायमानि बोख्लायनोसो सेस्था खालामगोन गाहायाव दोननोसो सेस्था खालामगोन बेनिखायनो उनथिं नायफिननो नाङा सिगांथिं दावगालांबाय था लांनानै जाहाथे नोंसोरबो मोनसे समाव जेरैबायदि संसार जाहैगोन बे संसाराव जाहाथे नोंसोरबो हौवा माहारिखौ आसा खालामबाय थायालासिनो गावनि आथिङाव गावनो गसंनानै संसारखौ मोजाङै जालांबाय थागोन आं बेखौ मिजिंथिबाय दिनै आर'नाइ मेकआप एकाडेमि बे मेकआप एकाडेमिनि सोमोन्दै आं बुंनो गोनां गैया नङा होमबा बेनि उनाव जों मेकआप होननानै बुङोब्ला खालि जोंना मा जायो सिख्लाफोराल' बांसिन सिगांबोयो बेनिखायनो सेंग्राफोराबो बे खामानिखौ हायो आखाइनिसो हाबा नङा होमबा बे खालि सिख्लायाथ' मावथारनांगौ बे खोथा नङा जों माखासे समाव नुदों फिल्म शुटिंफोराव नुयो आबौमोनाबो मिथिगौ सेंग्राफोरखौबो जों मेकआप खालामनाय नुयोना खिन्थु बे पार्लार जे होयो होनानै थायो बे सक बाजार टाउनफोराव गावबा गाव दखानथि होनानै थायो बेवहाय जोङो सेंग्रा मानसिफोरखौ बांद्राय नुनो मोना दा बेनिखायनो सेंग्राफोराबो बेफोरबायदि खामानिखौ लांफाबाय था बेजों लोगोसे बेखौ सोलोंदों होननानै गाबोन नोंसोर फरायनायखौ बावनो नाङा बेखौ सोलोंदों होननानै गाबोन न'खरनि खामानिखौ बावगारनो नाङा बेजों लोगोसे बेखौ नोंसोर आखाइनि हाबा मोनसे सोलोंदों होननानै साननानै ला बेनि उनाव फरायनायखौबो लांफाबाय था मानो सोलोंनांगौ होनोब्ला जोंनि गोबां मानसिफोरानो दासिमबो मेकआप होनोब्ला देलायफबनाय माने देलायफबजोबनानै माने देलायनायखौल' जोङो मेकआप होननानै सानो मोजां देलायनायखौल' जोङो माब्लाबा जोंनो दा शुटिंफोराव नांगौ जायो माब्लाबा बैसो बारायनाय सोरनिबा बैसोखौ खमायनाय माब्लाबा माने बहाबा एक्सिडेन्ट जानायफोराव गोलैनाय बौनाय बेफोरनि थाखायबो जोंनो मेकआपखौ नांगौ जायो बेनि थाखायनो आं सानो मोजां मेकआप आर्टिस्ट जोंनि गेजेराव दासिमबो खम केरेक्टार मेकआपफोरनि थाखाय जोंनो गोबां मेकआप आर्टिस्ट दासिमबो नांगौ जानानै दङ आरो जोंनो मेकआप सासे प्रफेसनेल मेकआप आर्टिस्ट जायोब्ला माने गावनो गावनि आथिङाव गसंनो हायो ओमफ्राय सोलिनो खिनिखौबो जोङो आरजिनो हायो होननानै आं सानो आरो दानि जुगावथ' जोङो साख्रि मोननो बा एसेबां गोरलै नंलिया बेनिखायनो बेफोरखौबो लानानै बेफोरखौबो मावनानै मोजाङै गावनि जिउखौ दैदेननो हागोन होननानै आं आसा खालामो बिदिथ' जेबो फाराग गैया मेकआपखौ जोङो हौवा हिन्जाव गासैबो सोलोंनो हायो आरो बेयो सोरबा मेकआप आर्टिस्टआ फोरोंबानो जे सासे मेकआप आर्टिस्ट प्रफेसनेल मेकआप आर्टिस्ट जाहैनो हागोन बे नङा जेसेबांनो नोङो गावनि बियो आखाइनि सायावसो जायो गाव जेसेबां प्रेक्टिस खालामगोन गाव जेसेबां गोसो होनानै गावनि बायदियै माने खामानिखौ मावलांगोन आरो गावबो एसे
बेलेग बेलेग सानबाय थानांगौ जायो माबायदि लुक्स होयोबा बे मानसिखौ मोजां नुगोन बेखौ गावबो एसे ब्रेन बाहायनांगौ जायो होननानै आं सानो आरो आङो दिनै बे आर'नाइ मेकआप एकाडेमिखौ बे तामुलपुर मथंगा सकआव आरो लकेशना बेयाव आंनिनो सासे फंबाय मिथिंगा बे फंबाया बे एकाडेमिखौ गाव खुलिदों आरो बेयाव आङो बे बेखेवनाय हाबाफारियाव आंनो बेखेवना होफैबाय बेनिफ्राय थारैनो आङो जोबोर माने खाफाल गोनां होननानै साननानै लादों मानो होनोब्ला बेफोरबायदि बेखेवनाय हाबाफारियाव फंबाया आंखौ एसेबां माने बेखेवनो खाबु होनायनि थाखाय आङो गावखौनो जोबोर खाफाल गोनां होननानै सानदों आरो फंबायखौबो आङो बे चेनेलनि गेजेरजोंनो साबायखर बावहरदों आसा खालामो बे मेकआप एकाडेमियाव जायफोरा दिनै एडमिसन लाफैबाय बा सोलोंनो होननानै फैबाय बिथांमोना साफा साफा मोजाङै राफोद प्रफेसनेल मेकआप आर्टिस्ट जानानै सासे माने सिनाय जायो बयजोंबो आं बेखौनो आसा खालामो